गिबियावनो आंनि खुलुमनायखौ जासिहरग्रोबाय। दिनै 23 जुलाइ दिनैनि फुंबिलिनि गोदान खौराङाव फिन खनसेबाव आरोबाव बरायना लाग्रोनाय थाबाय। दिनैनि गिबि खौराङावनो दङ क'क्राझार गभर्नमेन्ट कलेजआ दा अफिसियेल क'क्राझार इउनिभार्सिटियाव आपग्रेड जाबाय होननानै फोसावना होदों। बिटिआरनि सोलोंथाइ खोन्दोनि थाखाय मोनसे मोजां खौरां। बिटिआरनि सिएम प्रमद बर'आ गावनि खौरां बिजोङाव फोसावनायनिफ्राय मिथिनो मोननाय बायदिबा क'क्राझार गभर्नमेन्ट कलेजआ दा अफिसियेल क'क्राझार इउनिभार्सिटिया आपग्रेड जाबाय होननानै फोसावनाय जादों। नैथि रादाबावनो दङ इन्डियानि बोथोर बिगियाना बुंनाय बायदिबा आसामजों लोगोसे नर्थइस्टआव गुबुन गुबुन जायगा स्टेटफोराव 25 जुलाइसिम अखा दङ होननानै फोरमायनाय जादों। आरो लोगोसे आसामनि गुबुन जायगाफोराव दिनैबो अखा दङ होननानै मिथिनाय जादों। थामथि रादाबावनो दङ मैया आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हिमन्त शर्मा बिथाङा थांनाय देवबारखालिनो निउ दिल्लीयाव थांदोंमोन आरो लोगोसे मैया हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा इन्डियानि प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदि बिथांजों सावरायदों जे आसामनि दैबानाखौ लानानै।